Red, turn. Saluting. Salute, salute. Red, down. दाब जोंनि डिस्ट्रिक्ट एफिलिएटेड बिसानि डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय जिखिनि एक्टर मेल आरो फिमेल जाय बिथांमोना बाहागो लानो फैदों जोंनि बे एक्टिं वर्कशपआव बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिबाय। लोगोसेनो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसानि आफादगिरि नेहाथारिखौ लानानै जिखिनि मावथिफारि हानजा दं नोंथांमोनखौबो आङो गोसो गोरबोजों हामलायनाय बावहरबाय। लोगोसेनो जोंनि सेन्ट्रेल बिसानि मेगाजिन डिपार्टमेन्टनि चेयारमेन सार आरो मानगोनां आफादगिरि लोगोसेनो सेन्ट्रेल बिसानि माखासे मावथिफारि हानजा नोंथांमोनखौबो आं आंनि नेहाथारिनि मासिनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय थाबाय। जों दिनै 7 जुलाइ 2023 शुक्रबार खालि माने दिनैनि समाव जों मास मोनसे मथा मथि मास मोनसेनि हाबाफारि लानानै जों एक्टिं वर्कशप लानाय जादों सिनेमा आरो थियेटारनि सायाव। आरो बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै बिसाया दा दिनै जि हाबाफारि लादों बे मास मोनसेनि जा हाबाफारि लादों बेयो मोजाङै जाफुंथों आरो जों बेखौ आसा थिनानै दिनैनि हाबाफारिखौ जोङो जोंनि थाखानाय बिसानि जा मोनसे हाबाफारि फ्लेग हस्टिं फिरफिला दैनाय जों बेखौ बेजों जागायनो लादों। आरो दिनैनि बे हाबाफारियाव जों